दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम उखैयो खुगा गैया दाउ खानजं आबै खानजं दरजा गालि आं नोंखौ दसे उनाव लायगासिनो दङ नोङो सारियालियाव फैनानै थाफैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु रायजोनि खामानियालाय जाबाय थागोन रायजोखौ नायबाय थाबा समाजखौ सिबिबाय थाबा आंहासो माथो थालांजोबगोन आंनि रंजानांगौआ बेनिखायनो दरजा गालिजों थांनोसै आं गुवाहाटियाव नारजि बुदांखौ लानानै थांला बस गारिया रेडि जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु आं गुवाहाटियाव दरजा गालिजों थांनायखौ रावनोबो खोन्थाया दा नों बस दाउदैनि कसमलै नोंनि संख्रि जानानै आं मानो खोन्थाथिंनोब्रा खोन्थायालै बस नोंल' खालि मोजाङै थांबानो जाबाय ये हुइनाबाद लान्जाय टेम्पाट पाट ओमफ्राय बस नोंना बिखुनजो आंखौ दाखालि सोबानाया आं बिराद दुखु मोननानै दंलै बस गारियाव गाखोजां आंबो गस्ला गाननानै ओंखारलांनोसै बहा मा बहा बिखुनजोनि न'आव बिखुनजोआ मा एसे रांखिनि जानानै दं बेखौ एसे खबर लाहैनि जागोन बस बा नेवलाखौ सोबालायनानै हरदों आंनि मानसिखौ बे बिखुनजोआ एमान बारथारबायना एमान बारथारबाय आंनि बिखुनजोआ साला फिसाजो फामेखौबो आंनि खालामना होनो हायाखै बियो नेवलाखौ सोबादोंसो मोजांबाबो गाज्रिबाबो नेवलाया आंनि मानसि जाबाय आंनि खोथा मथे सलियो बेनिखायनो आं नेवलाखौ साजा होनो हाया आंनि सिखाव खामानिखौबो नेवलायानो लाखुमाजोबो बेनिखायनो बिखुनजोखौ एसे वार्निं होनानै फैनि आंलाय बारथारनानै दङ खोमा आंना बुरैसोआ थफिराम आंनाव उदैया सासोबायहाय होमबाथ' जोंनाबो जुनियर थफिरामा फैसिगोन र' आं बेग बिदिं लाहैखानि आंनो हालाहाय उदैया र' नों एसे धैर्य हम आङो बेग बिदिंफोरखौ सोखाहैजोबखानि जागोन दे आयै उदैया सादों ख्रेब ख्रेब मोनदों आब' दाउसो देलायखौ लिंहरदो थफिराम र' आं जि जोम सोगासिनो थफिराम आंनाव उदैया सासोबाय र' सना बादालि र' आयौ हाबाब उदैया साबाय होनदों बारा साथारबाय नामा आं एम्बुलेन्स लिंहरनोसै दा मा खालामबावनांगौ जाखो र' आं मानसिफोर लिंहरनि हेलौ दाउसो देलाव नै जोंना जुनियर थफिरामा फैगासिनो दङ खोमा माबार फैलाय बेसिम माबार फैलाय आच्छा दे आं दं एम्बुलेन्सआ मोनफैस्लाबनो हायाबाबो जुनियर थफिरामखौ मोजाङै मोजां लाबोगोन जोंहा र' डाक्टर लिंहरनि आं थिनहरथ'वाखै आं बे दरजा गालिना गोसो थोनाय दङना गैया मा बोराय हौवाफोरजोंनो लाइन मारिनो नागिरलाबायनाय बेलाय लासिंसिंलाय आं हले बिराद लाजिबाय दे बे दरजा गालिखौ दाखालिबो दुर्गा फुजायाव अमा राजाजोंसो मालाय हनै दिन्दां गाखैबाय थादों मबाइलखौबो होआखै आं हराव थाथ'दों साननैसो बेवहायनो न' सिङावनो जोबनानै दोनगोन आं नांगौबा अबेनि हाबा जानाय हौवाफोरजों लाइन मारिग्रा जादों बियो लासिंसिं जाथियाव गैया खान्दानाव गैया दे आं दोनथ'नोसै होमबालाय बानलु बायदां मैया गुवाहाटियाव थांनाया मानो एफा मोना जानानै फैनांगौ नोंलाय आफानि खामानिखौनो एसे नायनायाव मोनाबोदों बानलु बायदां खामानिबो मावनांगौ लोगोसे फरायनांगौबो दे खामानियाव थाबाय थाबा जाया आयै फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं नोंनि सिगाङाव मा बाथ्रा आङो साननैसोनि थाखाय इन्टारनेशनेल ट्रिप खालामनो गोसो जादोंमोन इन्टारनेशनेल ट्रिप बहा थांनो गोसो जादों नोंलाय ओरैनोथ' माथो खामानि जाबाय थाग्रा मानसिया बहा बेरायनो थांनो गोसो जालायखो जापानाव थांनो सानदोंमोन आं आयै जापानावलाय मानो थांनो ओंखारलायखो नोंलाय मा जापानाव थांनो मोना नामा होमबाबो जापानाव थांनो होननायखाय एसे बादावदों आरो बे जोंलारियाबो जापानाव गैया होमबा दङ जोंलारियाबो जापानाव थांदों आरो आं मिथिनायाव जोंलारियाल' जापानाव गैयाना जोंनि इन्डियानिफ्राय गोबां मानसि दंहैयो खोथाखौ बुंबाथाय माखौबा गोरोंबाय खोन्थिथारोना नोङो आंलाय सैथोखौसो बुंदों दायै आं साननैसोनि थाखायल' बेरायहैगोन आरो फैफिनगोन आं बेरायहैनोथ' हागोन होमबाबो जापानावसो थांनो नागिरनायखौ आङो आसरित मोनदों आरो आच्छा जापानाव थाङालासिनो मा पाकिस्तानाव थांनांगौमोन नामा आयौ मा होनबावगोन आं नोंखौ साननैसोल' बेरायनानै फैगोन आं आरो आफानाव सोंखाबाय आङो बा मालाबानो बिफानो खोन्थाबावबायसो ओमफ्राय आंनो दासो खोन्थादों नोङो माला रायलायनाय नों बिफाजों मैया हराव रायलायदों आं आफाजों बिफाजोंसो डिसकासन खालामग्रोबाय मालाय आंनो गैबावा आयै उनावसो खोन्थाफैयो आरो आंनो आं मा नोंखौ जापानाव थांनाङा होननानै बुंगौमोन नामा बुंनायलाय बुंखागोन आङो दाबो क्लास दङ मा दङ क्लास गैयालासिनोबा बेलेग खोथामोन क्लासआबो जाबाय थागोन आरो आं सप्तासेनि उनावनो फैफिनगोन आयौ मा एसे हाखु दाखु थांनो ओंखारलाबायखो नोंलाय जापानावलाय माला सानखुमाखो नोंलाय बेफोरखौलाय जायगा नायहैनो गोसोखांब्रबबाय मैया हराव आरो आं बारा गोबाव थायाना आं फैफिनगोन जोंलारियासो जापानाव दंहैयो ना जोंलारि थांनायखायसो थांनो लुगैखो ना जोंलारिजोंसो माबा सोमोन्दो दं
जेबो सोमोन्दो गैया आरो जेबो सोमोन्दो गैयैखायनोथ' थांनो नागिरदों जापानाव माने मा बुंनो नागिरदों नोंलाय बुजियासै आं सोमोन्दो थाबाल' थाङो नामा ओरैनो थांनो लुगैदों आं जापानाव आं दिनैसिमबो नोंनाव जेबो दाबियाखै आयै बे खेबनि थाखाय आंखौ जापानाव थांनो हगार हरगोन ना आं जापान हादोराव जोबोद थांनो गोसो मानो हगार हरा जानो नों थांनो गोसो जादोंबालाय नाथाय नोंनि कलेजालाय मा जाबाय थागोन ना आं जापानाव थांनायनि सिगां न'नि खामानिफोरखौ मावनानै गालांजोबगोन आरो जाखिनि आफानि डकुमेन्ट साबमिट खालामनांगौमोन बेफोरखौबो खालामनानै होखाजोबगोन आं ओमफ्राय जापानाव नों ओरैनो थांमारथारगोन ना मानो डाउट खालामो गावनि फिसालाखौलाय आं मालाबा थगायफेरदों नामा थगायाखैथ' आरो थगायनायालाय जागोन दे आं नोंखौ जापानाव थिनहरबायानो ओमफ्राय नोंनाव पासपर्ट दङ आंनाव गासैबो दंखाजोबो आयै आरो आं टिकेटखौबो दानखाबाय मा टिकेटखौबो दानखाबाय बेनि उनावसो आंनाव सोंफैबाय नोङो हा बानलु टिकेट दाननानैसो सोंफैबाय होनबा आंनाव आं मैया हरावनो दानदों आयौ माबा हरखाबनो जापाननि खोथा ओंखारलाबायखोहाय आयै र नोमफाजोंबो रायलाय आं आफाजों मालाबानो रायलायबाय मा बिफाजोंबो रायलायबावबाय ओमफ्राय आंजोंलाय माला रायलायगौमोन नोंलाय आं दा नोंजों रायलायबाय ओमफ्राय जापानावलाय माला थांनो ओंखारदों समफोर आयौ समफोरनो हायोबा नोंबो थौफानो नामा आयै गैयाहाय आं थाङा नोमफाखौ गारनानै जेरावबो थाङा आङो नोंहा माबा माबि साननाय गिनाय दङब्ला नोंबो थौफादो ना हे नोमफाखौ गारनानै थाङा आं होमबालाय आं समफोर थांनोसै जापानाव आयौ जोंलारिखौसो नायनो थांनो नागिरखोना जोंलारिखौसो गोसो थोखो बेलाय जेबो सोमोन्दोबो गैया होननानै बुंदों बेखौ जेबो बुजिना मोनलाय लाङाहाय हा बे बानलु बिदाङा मा सानदों मा थादों आब' हाफां जेरावबो थांनो मोना आब' हाफां हस्टेलाव लिंहरदों आंखौ हस्टेलाव सोर लिंहरदों नोंखौ हस्टेलावलाय आंनि थानाय रुमाव सोरबा गोदान सिख्ला फैदोंनो रुमखौ खालि खालामनो खोन्थादों थगायाखैथ' थगायदो सानदोंबा फन खालामहरबानो जाबाय आरो जेब्लाबो आंखौ थगायदोंल' सानो दे थगायाखैबालाय आरो थाब फै मानसिया आं दिनै फैनो हानाय नङा लोगोनि न'आवसो थागोन सोर लोगो मा नाम दाहाय फन खालामना खोन्थाहरगोन आं नंगौना नङाथाय सिख्ला मानसिफोरबा माबा इम्परटेन्ट खामानियाव थांनो नागिरबाबो हौवा लोगो हमैनो नागिरदों सोरबा हिनजाव गोनां हौवाजों थांदोंसो मोनलाय लांसै मेगनजोंनो दा नुनायखायनो फोथायनोबो गोब्राब मोनलाय लांसै आं बेनि सायाव आंना फिसालाया माबा जापानाव थांनो थाखाय टिकेट दानब्रबलायबायनो बेबो आंनाव सोङा हसिया बिफानावसो सोंग्रोलायबावदोंनो उनावहाय बिफाया पारमिसन होनायखायसो आंनाव रायलायफैफ्लाबाय आरो हाफां आं अफिसाव थांनोसै दिनै गोबां खामानि दं आं हरावसो मोनफैगोन ओमफ्राय र' बे एक्ट्रेस नायगोनो खोन्थानाया माथो जाखो सोर एक्ट्रेसखौ लाबोनो सानमारखो बेखौलाय जाथियासो मिन्थिगौ बिल्डिंखौ गाबोन अपेनिं होनांगौआ बेफोरबायदिबा जागोन नामा आरो आं मा खोनादों बानलु बेदा माथो जापानाव थांनो ओंखारदोंनो औ मैया हराव रायलायदों आंजों मानो जापानाव थांनो थाखाय पारमिसन होखो नोङो बे कलेज थानायखौ क्लास गैयामोनब्ला बेलेग खोथामोन एफा मोजां बुंबाय जेब्ला मानोथो थांनो होआ जानांगौ जाखो थांथों बेरायथों सेंग्रा मानसि दुनिया गिदिंबासो एसे बाहेरनि आबहावाफोरखौबो मिन्थियो दुनिया गिदिंनो थांदों ना जोंलारिखौ नायनो थांदों बेबा जोंलारि सोर जोंलारि सन्थलानि फिसाजोआ आच्छा बियो जापानावसो दंहैयो होमबा माबा एनिमेटर ना एनिमेसन ना मा होनो बिनि क्लास खालामनो थांदोंनो आंहा हले बोरैबासो मोनबाय दे फिसालाया जोंना जोंलारिखौसो धोद मा सानबाय थायो नोंलाय मैया हराव सोंदोंमोन आं मालाय जायगा नायनोसो होननानै बुंदों नों मोनसे खोथा मिन्थिगौ ना आं जेखौ डाउट खालामो ना बे सिरि जाखुमायो मिन्थिबाय आं आंनि फिसालानि गोसोखौ मानो मोनदाङा जानो बे जोंलारिखौ नायनो थाङाखैथ' सासे सिख्लानि थाखाय गावनि फरायनायखौ दोननानै बेफोरबायदि एफा गोजानाव थांनाया बे मोजां नङाना नों बांद्राय सानबायलै हाफां बिदि नङाबो जानो हागौ ना आच्छा आं नोंजों बेहेस खालामबाय थाला आं खामानियाव थांनोसै जेब्लाबो खोथाखौ सिरियास लाया बियो ओमफ्राय जेब्ला अखा जोब हागोन बिनि उनावसो जि खफ्रि लानानै फैगोन बियो जानो आरो मानोबा थांनो ओंखारदों जापानाव बेबा दा मोजाङै सोंबावगोन आं खेबसे ओइ सामसि सन्थला दखानाव थांजोबबाय नामा बाय न'आवलाय मानसिफोर दंना गैया बाय माथो थरल' खुन्थाइ फिथाइसो आंखौ खुन्थाइ फिथाइ बायदि नुयो नामा नोंनि खर'आव खानाय गैया नामा बियो नोंनाबो खर'आ थफिरामनि बायदि दुलुलुथारा आरो ओंखायनो खुन्थाइ फिथाइ होनदों आरो आंलाय आच्छा होमबानो खुन्थाइ फिथाइजों रुजुयो नामा जाय बुस्थुजों एसे एखे नुयो बेजोंनो रुजुदों आरो मानो रुजुदों रुजुनानै नोंहा मा लाब मोनदों आंखौ जुदि खुन्थाइ फिथाइजों रुजुनानै माबा मोनसे बेनिफिट जादोंबा आंनोबो खोन्था आं गावखौनो खुन्थाइ बायदि बानायनानै लागोन आरो नोंसोरखौबो खुन्थाइ बायदि खालामगोन आयु थरल' माबायदि रायलायथारोहाय नोंलाय माबायदि रायलायदों मोदायनि बायदि रायलायदों ना जुनारनि बायदि रायलायदों ना दाउनि बायदि रायलायदों आयु मा
सोंथि सोंनाया मानो गाज्रि? सोंथि सोंनाया गाज्रि नङाहाय। होमबालाय आं सोंबायानो थागोन, दाउआ फार्स्ट फैग्रोनाय ना दाउदैया? आयौ बाला, मा एसे सोंथि सोङोबा नोंलाय थरल'? बेनि सोंनायनि फिननायखौ दाउदैयासो होनो हागोन। अमा राजा बिनानावा, थां बेनाव सोंहै थां। नांगौ नामा? होमबालाय सोंहैनोसै आं। थरल', बहा थांनो नागिरदों? नोंखौ हस्टेलाव दोनहैनांसिगौ नां। दाउआ फैग्रोनाय ना दाउदैया फैग्रोनाय बेखौ सोंनो थांनो नागिरदों आं। उनाव जाबाय थागोनलै थरल' फिसा। नोंखौ आं हस्टेलाव दोनहैनोसै। नों जि जोमफोरखौ बेगाव सोहै थां थां। आं हस्टेलाव थाहैला। आब'आ हस्टेलाव थाहैनो खोन्थायाखै। आं नोंसोरखौ नायगोन। आं गैयि समाव नोंसोर लोमजाबा। नोम्फा थानायाव माखौ गिनांगौ जाखोब्रा? आं हस्टेलाव थाङा। गसाय, मानोथो हस्टेलाव दोनहैलायनांगौ जाखोबाल? नोंहा सानफ्रामबो दोनहैबाय थानो हाया आरो? हायोखायनोथ' हस्टेलाव दोनहैदोंमोनलै। माथो हस्टेलावनो थाहैनो नागिरला। हस्टेलनि ओंखाम ओंख्रियाबो गोथाव नङा होननानै बुंबाय थायो। हस्टेलनि ओंखाम ओंख्रिखौलाय दिनैसिमलाय सोरथो बाख्नायफेरदोंबाल? ओमफ्राय मानोबा फैदोंमोन? मामा, जोंलायनो खबरा मा जाखो? मोजाङैनो दङना जापानाव? आं हले खबरखौनो लानाय जाथाराखैहाय। जोंखौबो गावसो फन हरो। जों फन हरग्रोबाबो मोना। आं बुंनानै दोनखादों, आं फन हरग्राबा हरनाङा होननानै। होमबाबो हरनांगौबा। फरायनायफोराव डिस्टार्ब जागोन साननानै हराखैलै। बेबो मोनसे। ओमफ्राय आंनि स्टुडिअ'आ जासिगोन ना? आंनि निउज स्टुडिअ'। होमबाना आं पार्टि होगोन, फैबानो जाबाय दे। जागोन दे। अके बाय। आइ जोंलारियाथ' मोजाङैनो दं होननानै बुंदों। मोजाङै दं ना गैया आइ जोंलारियासो मिथिगोन। थांनानै नायहैनोबो हाया जोंफोर। आंथ' जापानाव थांनोबो रोंनाय नङालै दा बायदियाव। माथो बानलुसो? बानलु फिसा, मा खौरां? जोंलारिनि माबाफोर खौरां मोनदों नामा? गेजेर गेजेर मेसेज हरो, वाट्सएपआव कल खालामो। गावलाय मोजाङैनो दं होननानै बुंदों। आच्छा, मोजाङैनो दं होननानै बुंदों। मिथिगौ ना, दा बायदियाव जोंलारिया मोजाङै गैयाबाबो नोंसोरखौ बेबायदिनो बुंहरगोन। बेबो नंगौ। आच्छा आमाय, आं गाबोन जापानाव थांनो नागिरदों। नंमारगौ बानलु फिसा, नों जापानाव थांगोन? औ, जापानाव थांनो नागिरदों आं। आरो आं सानो आंनि थांनायखौ जोंलारिनो दा खोन्थाहर। आं जोंलारिनो सारप्राइज होगोन। मानोबा थांनो नागिरदों बानलु फिसा जापानाव? औ, जापानाव माउथ फुजि हाजोखौ नायहैनो गोसो जादों आं। आच्छा, बिदिबा बिराद मोजांनि बाथ्रा। आङो बिमानो खोन्थानानै मोननैसो बुस्थु जाग्रा हरनो आं। लानानै थांफा दे बानलु। आच्छा दे, होमबालाय आङो दा हराव फैगोन। दे होमबालाय बानलु फिसा। आच्छा दे, होमबालाय आं थांथ'नोसै। दे बानलु फिसा। गसाय, जोंनि जायगानिनो मानसि थांनो नागिरदों र'। मोजाङानो जाबाय दे। बिनि सायाव बानलु बेदांसोबाव। दे थांथों बे थांथों। न'आवबो माइब्रा माइरं गैया बायदि मोनखाबाय आं। माइब्रानि मोननैसो बुस्थु बानायना हरनां बिमानो खोन्थाहैनि। बोरायफोर बुरिफोर न'आव दङना गैया? बेखौ लानानै फैलायबाय बे दांदुलाखौ? नुबाय बस, आंखौ दांदुला बुंदों। आच्छा बुरैफोर, मा जादों खोन्थालाय? मानि सोबानाय नोङो नेवलाखौ? मानो सोबाया? मोनबाथ' बिनि आथिं आखाइखौबो दानस'जोबनानै दोनगौ आं। मा नंनायनि नङैनि दाउदै नागिरबाय थानाय बेलाय? मालाय गावनि जानो गोनां हिनजाव नालाय नागिरदोंब्रा। बेवहायलाय मा जाखो? दाउदैया बेखौ गोसोखौनो थोआ। माब्रै नोंलाय नेवलानो होनो सानखो? बेखौलाय आंबो नोंनि फिसाजोखौ गोसो थोआ होनबाबो हाबा खालामदोंना। आंनि फिसाजोखौ लाबा लानानै बिदिसो बुंदों। लाजि गैयै, आंनि फिसाजोआ हाबा जाया होननानै न'आव फैफिननायाव नों मानो लांनानै नोङो हाबा खालामहैफिननाय? हाबा जाना नायनि आं होननानै बिदिखि जायो? दासो बिदि बुंदों। माने आइ बिखुनजो, सिगां समाव जोङो नारजिखौबो गोथाव मोनामोनब्रा, उनाव नारजिखौ बिराद गोथाव मोनलाङो नङा होमबा? माबेबा बुस्थुखौ जों सिगां समाव मोजां मोनाब्रा, उनावसो मोजां मोनलाङो। थिग बिदिनो आंबो हांग्रिखौ मोजां मोनामोन, दा लासै लासै मोजां मोनलांबाय। थिग बिदिनो नेवलाखौबो दाउदैया बिदिनो मोजां मोनलांगोनब्रा। नोंहालाय मानो नेवला जाबाय थादों? नोंहा नेवलानि एफा बिनानावखौ होनो गोसो जाथारबाय नामा? माथो नेवला बायदि मोजां मानसि जेरावबो मोननाय नङा। होमबालाय नों गावनो मानो हाबा खालामनानै लायाखै? नों गावनो नेवलाखौ मानो हाबा खालामाखै? नों मानो बिदि बुंखोब्रा आंखौ? सासे मानसि गिदिरखौ बिदि बुङोना, सासे रायजोनि लिडारखौ। गुबुननि थाखाय लिडार जानो हागौ नोङो, आंनि थाखाय लिडार नङा। आरो मानसिफोरा आंखौसो बुंदों, नोंना बिजामादैया माथो अफ्रिखौनो होला जोंनोलाय, गुन्दैखौनो होला होननानै। मा होननानै लानाय नोंलाय?
हायाव होननानै नोंनि थाखायनो दिनै गामिनि मानसिफोराबो आंखौ मिथिं दावथिङाव लिंबाथाय रायखुमायो रायजोनि माइ गायनो थांबा माइ हानो थांबा आंखौ सिरि सिरि रायखुमायो जायगायावनो नै बिजामादैया बेना फैसा जासुला होननानै बुङो बिसोरथ' आंखौ फैसा जानाय नुवाखैना आंलाय माला फैसा जाखो बेखौलाय आंलाय मा मिथिगौ नोंहा मा होननानै लादोंमोन मा होननानै भट होनो खिन्थादोंमोन बेफोरखौ थाल लायालासिनो नेवलानि थाखायसो आंजों जुजिफैदों नोंजोंलाय माला जुजिखोब्रा आयै आं टाउनाव थांनि बे खुन्दुङा लानानै फैबानो जाबाय जागोन दे फामे बहा थांनो नागिरदों नोंलाय नोंनोलाय मानो नांगौ नुबायना आंखौ बिखुनजोआबो अना बिहावाबो अना बिबोनाङाबो अना सोर अनगोनब्रा आंखौलाय सोर अनगोन मा एसे सया खालामोब्रा नों बायदि मानसिखौ अनबाबो अनाखै जायो आरो बे नेवलाखौ दिनैनिफ्राय दाउदै नागिरनानै फैयोबा बिनि खुगाखौनो हासिजोबना हरगोन आं होलोखौ गेन्द्राद्रानो हिनजाव नागिरफैबाय थागोन बिदि नङा नेवलाया साइज गैया जाखो मा जाखो गोसोनि बिराद मोजां ना नेवला आंनि गोसोआ बिराद साफा जाबाय थुलुंसिनि दैजों गाइखेरजों आङो आंनि गोसोखौ सुनानै लाबाय गुमैजों थाबा गुमै बायदि जाथारबाय बेबो मानो होनोब्ला आं इसोर बेनिखायनो आंनि खोथाखौ बयबो मानियो गुरुत्व होयो नाथाय नोंसोरसो बिमा फिसा आंखौ सया खालामो मोजां मानसिबालाय मानोथ' अना अनबाबो नामानो गैया आरो मा बुंनो फैदोंमोन माबा मार बुं आंहा माइ नाहैनांगौ नेवलाखौ दिनैनिफ्राय सोबानांला नेवलाखौ सोबानाय माने आंखौ सोबानाय बबेनि इसिबां नेवला जासोदों मानो होनोब्ला आंनि बिनानाव बादुलि नाम्बार 2 खौ नेवलायासो हाबा खालामो नङाबा सोर हाबा खालामनो नोंनो बुंलाय दोन आंहा हौवा नागिरगोन दाउदैनि थाखाय मोजांनो मा होनदों एसेबां खस्थ' खालामनानै दाउदैनि थाखाय हौवा नागिरा माने मोना नेवलायानो मोजां बेनिखायनो नेवलाखौ दिनैनिफ्राय मान हो सनमान हो ओमफ्राय आच्छा बारु थाइबानि लारु थौदो फामे आं नोंखौ दोनलांगोन थाङा माथो आं हारसिं थांगोन नुबाय जायगायावनो माबोरै आंखौ लाजि फोनाङो आंखौ अनथाराब्ला गावनि बिगुमैखौनो आरो दुनियानि मानसिफोरानो आंखौ रेसपेक्ट होयो मान होयो सनमान होयो आंनि हिनजावनि खानदानालाय माथो आंखौ सैमा बायदि बाहायोब्रा सैमानि आखल खिन्थिनानै सैमा बायदि बाहायजायाबा मानसि बायदि बाहायनांगौ नोंखौ दा बेवहाय फादें फुदें गसंनानै थाबाय थानाङा आंहा दुब्लियाव थांनोसै आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजो सना आं थाबैनो नोंनि सेराव नुजाफैफिनगोन साला मा एसे मान गैथारा सनमान गैथाराब्रा आंलाय बिखुनजोनि न'आवलाय माथो बुंबावनो बास जियानो जादोला आं गुवाहाटियाव थांनोसै ओमफ्राय आंहा बे रुमबां बर' एक्ट्रेसखौबो लाइन मारि हैनांगौआ बावनानैसो दं जागोन बास आं रुमबां एक्ट्रेसखौ फन खालामहरखाबाय बियो गुवाहाटियाव दंहैखायोनो दा हैनाबाद लान्जाय टेम्पार्ड पाट मालाय हनै माहाजोननि फिसाजोफोरा जोंखौ फात्ताखौनो लालायाखै गावसोरल' आइसक्रिम जालायदों बिसोरनो माबा मोनसे जाहोबाल' लोगो जायो जोंनाव चकलेट थाबाल' बार्गार थाबाल' जोंजों लोगो जायो नङाबा जोंखौ लोगोखौनो लाया मालाय बिमा बिफाया माहाजोनथार नालाय मालाय बार्थडे पार्टिबो खालामसोलायदों खोमा 14 इयारखौनो बोरै बोसोरब्रैल' होनानै लादों नालाय जाम्बिफोरा आंथ' हेपि बार्थडे होनबाय आंखौ लाजिसो फोनांनानै हरबाय गिफ्ट होआगारानो हेपि बार्थडे होनदों होननानै बेनिखायनो आं दाबो हेपि बार्थडेखौनो होनाखै मालाय माहाजोननि फिसाजोफोरजोंलाय जोंलाय बोरै हानांगौ जाखोसै आंबो सानसे माहाजोन जागोन बिसोरनि मोखाङाव आंबो केक गारलागोन थांफैदेलाय नोंनावलाय माथो फैसा थाइसेबो गैयालै थांफैदेलाय बेखौनो बिराद गिदिर खोथा रायलायोना नों माथो जाखो ओमफ्रायलाय नों आंजों गोसो थोलायनाय मोनबा आं नोंनो जेखौ नांगौ बेखौनो होगौमोन नोंखौलाय सोर गोसो थोनो आंखौलाय मानो खुदुमलाबायनो नागिरो नोंलाय गोसो थोलायनायावलाय खुदुमनाय थाखायोना बेखौ नों मिन्थिया नामा इसिबां जाम्बि आं नोंजों खुदुम जाया गोसो थोलायनायाव खुदुमनाय गैयाबा मा गोसो थोलायनाय बेलाय गोमबार माबायदि बुंथारो नों लाजिया रिथा नों दाबो सम दं आंखौ गोसो थोनोबाथो नङाबा मा खालामगोन नोंलाय मा खालामगोनसो होननानै बुंदों आंजों बुजागोन नोंखौ गोसो थोआबाना आंखौ बुगोन नामा बुलाय माबायदि बुयो आंबो जानला माला बुजालाबाया माथो नों आंखौ गिमाराखै मा दं जायोलै एसेबां दुगि नोंनि बिमा बिफायाथ' निउस चेनेल फिसा नंखायसो होफ्लायो नेसनेल निउस चेनेल बायदि मोननानै लादों नामा खोनानो मोनदों माथो नोंसा ओंखाम रानजायोनो माथो नोंलाय मबाइलबो खावदोंबालाय नोंखौ सिखाव साननानैबाबो आं गोसो थोदोंमोन ओमफ्राय नों बायदि मानसिया एसे एनैजों गोजोना नङा होमबा नोंनो गारि नांगौ बांला नांगौ फैसा नांगौ सना नांगौ आं नोंनाव बिदों नामा गोमबोर आं नोंखौ गोसो थोआ होननायखाय नों आंखौ फाननो नागिरदों नामा नों होगोनलाय नों आंखौ गोसो थोआबा नोंखौ बयनिबो सिगाङाव लाजि फोनांबाय थागोन आं नों आंनि गार्लफ्रेन्ड जायाबा नोंखौबो बे स्कुलाव मोजाङै फरायनो होआ आं नोंसानि बिफानि स्कुल नामा सोब्बा जागोन नोंखौ आं गोसो थोआ नों हाजारखि माहाजोन जाया मानो आंखौ गारनानै माबायदि हौवा गोसो थोगोन नोंलाय आं सासे दुखिया सेंग्राखौ नों गोसो थोगोन होमबाबो नोंखौ गोसो थोआ दानि जुगाव सोर सिख्लाया माहाजोन सेंग्राखौ गोसो थोआलै नोंसोर बायदि मानसियानो माहाजोन सेंग्रा नागिरो आंनो नाङा आं दुखिया हौवाखौनो हाबा लागोन दुखिया हौवाखौनो आंनि बयफ्रेन्ड खालामगोन होमबाबो नों बायदिखौ नाङा आंनो बिदि होनमारदों ना नों औ आं होनमारदों फैदो लोगो थांनोसै आरे आंनि खोथाखौ खोनासङालासिनो माबोरै थांनो नागिरदों नों आं जुदि जोंहानि आफानो खोन्थायोना नोंखौ बे स्कुलनिफ्राय दानो टार्मिनेट खालामगोन
नोंसानि आफायासो हायो दा नोंथ' हायाना सिगां नों गाव हानाय बायदि खालाम बिनि उनावसो आंखौ बुं आरो नों आंखौ जेसेबां धमकि होआ मानो आं नोंखौ गोसो थोआ फैदो लोगो थांनोसै फैदो लोगो नोंनि मोजां मोननायखौ माथो एक्सेप्ट खालामासै बियो आंखौ गोसो थोयो खुदुमनोबा होआ माबायदि सेंग्राखौ गोसो थोयो आंबो नायगोन थांबायदोलाय मा खालामगोन नोंखौ गोमबोरा गोसो थोनो नागिरबाय थायो आंबो बेखौ गोसो थोबायमोन खुदुमनो बिबाय थायो बेनिखायनो आं गोसो थोआ आंहा लेखा फरायनायाव गोसो होनांगौ माहाजोन जानांगौ नों एसेबां माहाजोन जानो लुगैसोयो नामा माहाजोनखौ बयबो जानो लुगैयो नाथाय आं बांसिन जानो लुगैयो आं दुखिया जानानै थानो गोसो गैया बेनिखायनो गोसो होनानै फरायगोन बेवहाय आं सोरबा गोमबोरखौ गियाबो गोमबोरा आंनि महरा मोजांखायसो आंखौ गोसो थोदों साननैसो उनावनो आंखौ बागोन बियो ओइ बेना गार्लफ्रेन्डआनो बेसेबांबा बुरजा बेनिखायनो आं गोमबोरखौ सैया जायफ्रा माथो जायफ्रासो मा लाबोदों जिगाब लानानै फैदोंलै नंगौ नामा फैदोलाय आंनि बयफ्रेन्डनि फन फैदों आं थांनोसै दे जागोन दे फैदोलाय बे जिगाबखौ बबेनिफ्राय लाबोखो नोंलाय नोंसोर गामिनिफ्रायनो लानानै फैदोंलै आं नोङो कलेजाव थाङा नामा कलेजावबो थाङो न'नि खामानिबो मावो माथो नोंलाय हाजिरा मावसोगारो जोंफोरबायदि गैयि मानसियालाय हाजिरा मावाबा हाजिराखौ गैयि मानसियासो मावखायो माथो गोनाङा हाजिरा मावनाया बेलेग बेबो नंगौ माथो खालामनोब्रा नों दाखालि बुंदोंमोन ना आंखौ फंसे बाथ्रा दुखिया होननानै बिमा बिफाखौ दुसिनो नाङा होननानै बिमा बिफाया जोंखौ जोनोम होनायानो जोंनि थाखाय थोजासे आरो जोंसो मावनांगौ होननानै माखासे खामानिखौ बेनिखायनो जुजिगासिनो अब्लाबो जाया माथो बिफाया आंना बिराद जुवा गेलेयो सानफ्रामबो फुजा मेलायाव थाङै थाङै जुवा गेलेनानै थांजानानै बिमाखौसो दाय जाफैबाय थायो नोंसानिबो न'आव नांलाय खमलाय जासोगारो नामा उन्दुनोनो सुखुलायलाङालै आं मालाबा हरसे दावराव खालामखायो नांलायनानै बिदिनो जोंहानि न'खरनिफ्राबो नांलायो सम सम गावसोर हानायमानिखौ नांलायसिगोन जों गथ'फोरा खोनासंनो हाया मानो हाया जाबाय थानांगौ माथो खालामबावनो आरो बिदिनो खामानि मावबाय था जायफ्रा खस्थ' खालाम नांगौना थाम्फै औ मालाबा ओंखाम जानोबा मालाबा न'आव माइरं गैयाबा जोंहानाव ओंखाम जानो फैबानो जाबाय नों बोरै मिन्थियो जोंहा ओंखाम रानो होननानै मानो मिन्थिया जानो मिन्थियो नोंसानि आइया जोंहानाव माइरं मागि फैखांबाय आइया माइरं मागि हैबाय नोंसानाव औ माइरंखौ आंनो हरनो मोनदों बेनिखायनो आं मिन्थिगौ नोंसानि न'आव ओंखाम रानो होननानै ओंखाम मोनजायाबा जोंहानाव जाफैबानो जाबाय नोंसानि आइया आंखौ रायबालाय सोरनोबा ओंखाम जाहोनायखौ आइया राया आइया मालायखौ राया आंखौल' रायो नोंखौनो रायबालाय नोंखौ ओंखाम जाहोनायाव रायजाबाबो आं जेबो साना ओंखाम रानजाबा जोंहानाव फैबानो जाबाय आं थांनोसै माइरं मागि हैदोंमोन ओंखामखौथ' जोंहा राननानै थाखायो सम सम दाखालिबो आलु दरनै रुनानैल' जादों जोंहा लासिंसिं आइया माइरं मागिलायनाय आइनाव सोंहैनि आं आइया मानो खोन्थायाखै आंनो लायला जामायला मा एसे गोबाव खालामदोंबोरा बे दरजा गालियालाय दा सोरबाफोर नुबा मा जानांगौ जाखो सार बोयनै फैबाय खोमा हाय गुमै आरो माबा हाय होयसो होनबाय थादोंलै ओइ फै गाखोबै लागाव दानाबा ओइ दरजा गालि फामे आंनि खोमाखौलाय मानो हमदों नोंलाय नोङो जोंहानि गुमैजों मायाव थांनो नागिरदों लायला माथो बुलायदोंसोलै बिसोरलाय लायला जामायला ओइ फामे आं दिनै हगारा माथो बेखौ बे दरजा गालिया नोंजों बहा थांनो नागिरदों मा बहा थांनो नागिरदोंब्रा ओरैनो हाय हेलौसो रायलायदों आं नोंखौ मिन्थिखादों दरजा गालिखौ लानानै गुवाहाटियाव थांनो नागिरदों ना आब' हांग्रिमोनदिया मिन्थिबा मा जानांगौ आब' हांग्रिमोनदिनि खोथाखौ जेबो मानिया आरो नों सिख्ला लायै लायै बेरायदों दरजा गालि दिनैबा हले नोंखौ आं गारा हेगार फामे नोंखौ मानो हेगारनो ए मानसिफ्रा आंनि थाखायनो सानै सिख्ला बुलायलायदोसो सानगोनलै आंनि मान सनमान दं बिदि बुलायनाङालै बिदि खालामलायनाङा ओइ नों नोंनि मान सनमानखौ मिथियोब्ला नोङो बेफोरबायदि खालामनाय नङामोन गुमै अरे आङो बेखौ बै सारियालिसिमसो थांनो होननानै लिभ लानोसो आं बेखौ गाखोनो होदोंमोन गारियाव बेखौ आं जेरावबो लाङा ना दरजा औथ' आरो आंखौ थगायदों ना मानो थगायनोब्रा फामे सना नों साब'नो खोन्थागोन आं प्लिज जोंहा आब' हाफांनो खोन्थानाङा आं गुमैजों ओरैनोसो गाखोफादों आं जेरावबो थांनो नागिराखैथ' नोंसोरनि खोथाखौ मानो फोथायनो आं गावनि खोमाजोंनो खोनादों गुमैनि रायलायनायखौ नोंजों माला खोनाब्रबखो नोंलाय खोनायो आं आरो दरजा गालि नोंखौ आं नोंसानि न'सिम दोननानै फैगोन फै जल्दि आंहा नोंनि सायाव फोथायनाय गैया आं टाउनावसो थांनो नागिरदों नांगौबा आं नोंजों टाउनाव थांफागोन होमबाबो गुमैजों गाखोनो मोना गैलालाय गैला मा जाबावनांगौ जाखोब्रा जा हगा देखा जायगा रुम बां एक्ट्रेस दंखायो बेखौ लोगो हमहैगोन मा बाथ्रा होनदों नङाबा नोंसोरनि आब' हाफांनो खोन्थाहरगोन आं थु आं नोंजोंनो बाजाराव थांफागोन फामे सना बांद्राय रागा जोंनाङाब्रा नों
सिरि थागौमाय लायला जामायला दरजा गालिजों लाइन मारिहैनो साननाया गुवाहाटियाव जायासै ओइ जेब्लाबो अपसन बि सि डि इ एफ जि थाखायो आंना रुम बाग एक्ट्रेसखौ लोगो हमैगोन माथोखाय हमा राजानाव कि प्लानिं जेबो बिनि उनाव बिमा माहारिनो अमानि आदार राननानै होफैनोसै होमबानो गोसोआ खुसि जागोन बिसोरना। अच्छा जंगलारी, जापान में तुम आए हुए 1 मंथ हो गया, अभी भी तुम अपने बारे में नहीं बताते हो, ऐसा क्यों? मेरे बारे में? हाँ तुम्हारे बारे में। लेकिन मेरे बारे में तो मैंने सब कुछ बता दिया। मेरा मतलब है कि तुम्हारा बॉयफ्रेंड? अब ये मत बोलना कि तुम्हारा कोई बॉयफ्रेंड नहीं है, कभी प्यार किया ही नहीं। ऐसा बिल्कुल भी नहीं है। हाँ, मैंने भी किसी से प्यार किया था, शायद अभी भी। That's cool. कौन है वो? अब रहने भी दो ना स्वाति, इस बारे में बात करके क्या फायदा? क्यों नहीं, प्यार का मामला है यार, बताना तो बनता है क्योंकि हम दोनों तो दोस्त हैं ना। हाँ बिल्कुल, हम दोनों दोस्त हैं। तो आज बताना ही पड़ेगा, तुम्हारा बॉयफ्रेंड कौन है? देखो स्वाति, हमारा लास्ट टाइम खत्म होने वाला है, चलो क्लास में लेट हो जाएगा नहीं तो। बात को टालो मत, अभी हमारा कोई क्लास व्लास नहीं है। आज तुमको बताना ही पड़ेगा कि तुम्हारा बॉयफ्रेंड कौन है। तुम किससे प्यार करती हो? हमें भी किसी से बहुत बेइंतहा प्यार किया था, पता नहीं किसी की नजर लग गई। तुमको पता है स्वाति, जब नजर लगता है ना, जब प्यार का नजर लगता है किसी बुरी चीज का, तो इसको उतारने वाला कोई नहीं होता है। दुनिया की किसी भी ताकत भी उसको उतार नहीं सकती। इसका मतलब तुम्हारा प्यार गहरा है, गहरा से भी गहरा। जिस लड़का को मैं प्यार करती हूँ वो भी मुझे उतना ही प्यार करती है, पर ना जाने क्यों। कोई बात नहीं जंगलारी, सब कुछ ठीक हो जाएगा। अगर तुम उस लड़का को प्यार करते हो तो उसे मिलके आना। कहाँ रहते हैं वो? मुझे नहीं पता, वो मुझे बात करना ही नहीं चाहता। मैंने बहुत कोशिश किया उसे बात करने की, लेकिन वो मानता ही नहीं है। सच कहो तो मुझे कुछ भी नहीं पता, मुझे उसके बारे में कुछ भी नहीं पता। मैं जानना चाहती वो कहाँ पर है, किस हालत पर होंगे, मेरे पास उसका कोई भी डिटेल्स नहीं है। जब भी उसकी याद आती हूँ तो बहुत रोना आता है। ठीक है, मैं समझ गई। अगर ऊपर वाला ने चाहा तो तुम दोनों का प्यार जरूर सक्सेस होगा, ये मेरा दुआ है। क्या? हाँ, सुना है मेरा दुआ सबको लगता है, इसलिए मैं बोलूंगी तुम्हारा प्यार हमेशा मर रहेगा। और तुम जिस लड़का को प्यार करता है ना, वो लड़का भी तुमको ढूंढते हुए तुम्हारे पास से बहुत जलाने वाला है। तुम भी ना स्वाति कुछ भी बोलते हो। देखना जरूर आएगा, डोली सजा के रखना, मेहंदी सजा के रखना। ठीक है, अभी क्लासरूम में चलते हैं। वैसे भी आज मेरा नाइट ड्यूटी है। तुम कितना मेहनत करते हो जंगलारी, तुम नाइट ड्यूटी भी करते हो और ऊपर से तुम पढ़ाई भी करती है, मानना पड़ेगा। हाँ, बहुत तो है, मैं बहुत मेहनत करती हूँ। नंखाई को मा बुंनो, स्कॉलारशिपनिफ्राय मोननाय फैसाया एसेबो थोनोनो नागिरा। जापाना ओरैबायदि एक्सपेन्सिभ, बिनि थाखायनो आं दिनै पार्ट टाइम जब मावनांदों। आइ आफाया जुदि आंखौ पार्ट टाइम जब मावदों होननानै मिथियोब्ला खम दुखु मोनगोन। आरो बिसोरबोथ' आंनो फैसा हरनो नागिरो, माबेनिफ्राय हरगोन, गावसोरनो जानो थोआ लोंनो थोआ। बेनिखायनो आं खस्थ' मावनानै फरायगोन। एन्ट'निय' सेनपाइ, नों मानो गसंदों जेबो लायालासिनो? नोंनि आथिङा खस्थ' मोना नामा? आं एसे मोजाङाव फैगासिनो दङ, आरो आं गावनि आथिंखौ एसेबो जुदि खस्थ' होआबा, एसेबो जुदि थाबायाबा आं बोरै थाबायनो हानांगौ जाखो मिनाथ'? होमबाबो बेनिखायनो खस्थ'यैबाबो गसंनानै दं। ओमफ्राय नै बेनो बेवहायनो मावो खामानिखौ बे मिस जंगलारिया। थेंक इउ आंखौ गोबां हेफाजाब होनायनि थाखाय। होमबा दा नोंथांखौ गारियाव लाना थांनोसै ना आं? नङा, आं बेवहायनो दसे थाथ'नि। नाथाय नोंथाङा गसंबाय थाना खस्थ' मोनाना? जेबो नङा, मानसियाथ' सानावनो मावोमोनलै, दिनै माथो गैया। जेबो नङा दे मिनाथ', बिनि थंखौ मोनबाय बेनो जाबाय। एन्ट'निय' सेनपाइ, दिनै आं नोंनो जापानिज डिश संनानै होगोन, आरो आंबो नोंनो बर'नि डिश। हा? बेथ' एन्ट'निय'सो। एन्ट'निय'? मिनाथ', अन्नानै आंखौ गारिसिम लानानै थौदो माबार। नाथाय नोंथ' बिजोंसो रायलायनो फैदोंमोन ना? प्लिज आंखौ गारिसिम लानानै थौ। अके। थौ। हा? बेथ' एन्ट'निय'सोमोन ना नङा? आंनि मेगनासो सायामाया नुफा-माफा नुदों एन्ट'निय' बायदि, नाथाय बेथ' एन्ट'निय' बायदिथारमोन महरा। जुदि एन्ट'निय' नङाबा अब्ला सोरथोमोन बेलाय? आंबो फाग्लिसो, एन्ट'निय'आलाय जापानावलाय बोरै फैनांगौ जाखो? बेथ' भियेटनामावसो दङना आइथिंनि थाखाय, बेबो आंनि थाखायनो खस्थ' मोनदों। अब्ला एन्ट'निय'आलाय आंजोंलाय बोरै रायलायबावनांगौ जाखो, जायनि थाखाय एन्ट'निय' आंखौ सिनायबावला? एन्ट'निय', थारैनो नों आंखौ बावगारमारबाय ना? आंखौ गोसोआव गैला नामा नों? जे नोंजों जोबोद रायलायनो गोसो जादों।
मालाबा बेफोरबायदि समा फैफिनगोन ना एंटोनियो हाय यस सुना है तुम इंडिया से हो हाँ और तुम मैं भी इंडिया से हूँ अरुणाचल से सच में हाँ और आज से मैं भी यहाँ पे काम करूँगा ओह अच्छा मिलके अच्छा लगा जंगलारी मुझे भी वैसे तुम्हारा नाम क्या है मेरा नाम टेसी याकुम ओह हाय टेसी मिलके अच्छा लगा मेरा नाम याकुम है यानी कि मेरा सरनाम आगे है ओह अच्छा अच्छा ठीक है चलो फिर ड्यूटी स्टार्ट करते हैं हाँ बिल्कुल 1 सेकेंड मेरा मम्मी का कॉल है हेलो आयै जंगलारि आइ माब्रै दं फरायनायफोरा माब्रै जादों मोजाङैनो आयै आं बिराद गोसो होनानै फरायगासिनो आं नोंखौ दसे उनाव फन खालामगोन दे आयै आं फरायगासिनो दे होमबालाय आइखौ आं दिनै थगायनांबाय आं जे बेवहाय पार्ट टाइम जब खालामनानैसो फरायगासिनो बेखौ आं आइनो बोरै खोन्थाहरनो दे गासैबो खोथाखौ खोन्थाहरजाया मार्था फाग्लिखौ गोसोखांबाय थालायदों आं ओइ मार्था बेखौ गोसोखांबानो मिनिनो ओंखारलाय लांलां साला आंना रायलायनायासो आ इ उ जालायलांग्रा जादों साला थाय ओइ मादै गाराय गोमोदै आब'आलाय ओइ आब' फामे मानोबा फन हरबाय थादोंमोन नों आंहा जिसो सुदोंमोन आब' बे गुमैया ना बे गुमैजों मानो थाहैफायाखै नोङो मा जाखो बे गुमैया बे हाफां बिनानावखौ लानानै गुवाहाटीयाव बेरायहैनो नागिरदोंमोन नों मिन्थिया नामा आयै नंगौना नङासै लायथो आं मोनथिखादोंमोनब्रा बिफानि आखलखौ बिराद गाज्रिलै जोंना बिफाया बे आइया आफानि खोथाखौनो मानिबाय थायो आंलाय जाम्बि मानसियालाय माथो मिथिगौ आरो जाम्बि मानसिबानो जेबो मिथिया बेखौ सोर बुंनाय गुमैया माबायदि मानसि नों मिथिखागौ दा आयै आफाखौ न'आव लाबोफिननांसिगोन ओमफ्राय बिराद दुस्थ' जादोंना बेनिबो माबा मोनसे खायदा बाहायाबा बिराद दुस्थ' जालांगोन मिथिबायना बेनिखायनो आइया स्मार्ट जानांगौ इंलिस गोरों जानांगौ महर मोजां जानांगौ आंखौ बिदि थगायनो नागिरदोंना बियो दाथ' आं नोंसोरनि खुगानिफ्राय खोनादोंसो एबार नुबावबा आं सहायनो हानाय नङाहाय सहायनो हानाय नङा बिदि बुङाब्रा रिभेन्ज ब्रा रिभेन्ज बियो आंखौ ओरैबायदि जाम्बि साननानै आंखौ मुगैयो र' आंबो सैतान जानो थांनि बे बारावबो आंखौ रावबो हमथानोबो हाखाला लागाव मादै गाराय गोमोदै मा जाला माला बुंलाबायो नोंलाय नोंबो मा डाइरेक्ट खोथा फैब्रा आइनो आइया दुखु मोनबायना बिदि होननानै खोन्थायालासिनो थाबाय थागोन नामा माबायदि मानसि नोंसा नोमफाया मिथिगौ नों आफानि खोथाखौ आंनिख्रुइ बांसिन सोर मिथियोब्रा आंबो होमबालाय माथोबाव बे बिफाखौ ना बे हारामि बिफाखौ मा खालामनाया मोजां जाबावगोनब्रा बे लोखिसारा बिफाखौ नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय मा खालामनाया मोजां जागोन दे बयबो पारापारि कमेन्ट हो लाइक हो साबस्क्राइब हो बास गुड नाइट